मादै आं फैबायमोन। दासो फैदों। मानोथो लेट जाबोआ दिनैलाय? माबा मा होनो न'आवबो एसे एनै खामानि मावहोदोंमोन ना आङो, ओमफ्रायनो लेट जाबोबाय। दे आङो अफिसाव थांनोसै, ओमफ्राय नोङो ओंखाम मैगंफोरखौ गासिखौबो संनानै दोनजोबदो। आं दा फैनानै जाफैसिगोन, मोनजाबोलासै। दे जागोन दे, आं दा थांथ'नोसै, थाथ'दो। थुरले मा खालामदो? आं मोनफैबाय नै अफिसनिफ्राय। ओंखामफोरा मोनदोंना मोनाखै? मा ओंख्रि संखो दिनैलाय? जिंखा दा आलुजों संबाय आङो। दे आङो बिदिनो जासिगोन दिनै। मा होनो बाथोन देनानै लाबोदो, ना गोरान दंखायो, ओमफ्राय पियासजों बानलुजों होनानै देदो। जाबाय दे होमबानो, मोजांसै। ना बाथोन देनांगौबालाय आं देना लायनोसै र'। मा ओंख्रि संना दोनदों आंनो? आयु आयु आयु, ओंख्रियाथ' मोजाङानोमोन बिरादनो, बाट संख्रियानो एसे गोबाब जादों। आयु आयु आयु, आं जानोनो हायासै। जाहैलाय नोङो, माबोरै संदो? आयु आयु आयु, बिदि सङो ओंख्रिखौ, बिदि सङो? संख्रि एफा गोबाब होनानै? बाथोनाबोथ' बिराद गोथावानो जादोंमोन, ना गोरान बाथोन। बिराद जागोन सानलायबायमोन आङो, बाट संख्रिखौनो एफा गोबाब होनांगौ जाबाय। ओंखारलां नोङो बे न'निफ्राय, दानो ओंखारलां नोङो। जायाफ्रामा जायाफ्रामा ओंख्रि संदो दिनै नोङो। गोथाव जादोंमोनबाबो संख्रियानो बिराद गोबाब जाबाय। ओंखारलां, माबोरै ओंखारलां? आङो बिदि संख्रि गोबाब होनो होननानै होआखैमोन मादै, बोरैबा होफ्लांनाय जाहैबाय। आंखौ निमाहा होदो मादै। आङो बेयावनो खामानि मावनानै जायाबा आं बबेयाव थांनानै मावनानै जानो? आंखौ फैनाय हो सानफ्रोमबो बेहाय। ओंखारलां बे न'निफ्राय, दानो ओंखारलां। ओंखारलां, माबार ओंखारलांनो बालां? दानो ओंखारलां। थांनोसै आं।